फैदो जोङो फुजा नायनो फुजा नायग्राफोरा दल फुजा बायदि मानसि राज फुजा मोनफैबाय आरोना जोङो हाबनाय गेट मानसियानो जाथाराखै दा 6टाल'सो जादो 6टासोआवनो मोनफैबाय जों मायो मायो मा नाम जय श्रीराम मुर्ति नायबाय आरोना लोगोफोर boko roh rabon sitola Saraswati ini mah Surabaya Hanuman Maya sampai sini kita agak di sana mana besar mulai ras không nào này như đây này nhưng mà mật mà không này nhận hạ Mansian जाथाराखै दा 6टा जादों ना एडभान्स मोनफैबाय जोङो एडभान्स स्कुलाव थाङो मालायनो गणेश जा फैनोसो नांसिगौमोन मानसियानो जाथाराखैलै दायोसो जागोन खोमा ना मानसियानो गैथारा होनदो दा इसे जाहोलांबाय फिसालायाबो गाखोदो Wah, malay. Ini bisa weh, dah ke tu. Sepakat lagi dah. Akai pun orang lagi mah. Malay.
केस नायनो फैदोंहाय लोगोफोरजों गेला रसोबावदो.